पुलानो चिनी मीडिया फ्रेंड्स संगनो खाकामिया फारो जों दिनै खातुं खाजानि बिसिंतै सालायनो थाङै दङ एबा साख्लायनो थाङै दङ दिनै चिनो प्रेस मिट खालायदोनि आनि लोगोआव दङ चिनि TTADC हापांनि स्पोर्ट्स एंड यूथ अफेयर्स बेदागनि प्रिंसिपल ऑफिसर जों जतन साइमानो चिनि TTADC सुपार लीग सालकलमा चेंगमानि यागुलो ताबुक पाइथागनि बादाले मुंना थाङै दङ फाइनल मैच पाइथागनि बादाले मुंगो चिनि आरो नारवाई अकरा रंगै हाइशक पाइने मिस्टर मांदर CEO of Northeast United FC ताई खरकसा तंगो मिस्टर जुआन पेड्रो हेड कोच Northeast United FC 22 तारीख मार्च चिनी दिबर जरा निसिमी और प्रोग्राम चेंज जाना है ते पुलानो बेले खेनो खुलुमुंग ते खाकामिया परो चिनी बुबाग्रानी नायकल फांबाय ते चिनी ऑनरेबल CM नि ते दिलुंबाय जों TTADC हाबांनि बहागदै चिनी सिक्ला चालायरंनो थोमुन हापर तुबुय बंगनो शाक हामतनिवै बंगनि कैरियर सिनामनानि बागै जों अ प्लेटफर्म खौ सिनामनानि जों गोबां मा थाइनि चिनि प्लेयार्स जों गाहाम थांमानि नुगै मानखा ए बोसङो फाइने जराव जों बरनो हाइकेनो बंगनि थिनां सिनामना बागै जों फुटबल जों चिनि युद्रनो जों बाहाय कैरियर सिनामनि मान अब चिनि नाहारमुं तंमानि अमाइकेनो पाइथागनि बातेले मुंगो चिनरो चिनी बुबाग्रा चिनी ऑनरेबल CM ते जोतो चिनी TTADC हापांनि चिनी आदं बरमना आदं सं आदिनो जों जोतो पाल खालायो चिनी फुटबल फाइनल मैच न जों नायलायने ते हास्तिनि जोतो चिनी खाका हमलु करगनो हाइनो जों TTADC हाबांनि बहागदै खाका हमें लाम सगो 22 तारिखो नरम जत्तो पालबाक सगाय चिनी अ फाइनल मैच न नायनान बागै नरम जत्तो फाइले जादि जों अ थोमोनो जों जत्तो पालबाक सगाय जों नायलायनाय तेसा हाइनो हाय तो अमगे चिनी म्यूजिक हामजगै तंनाय चिनी जत्तो खाका हमलु करंनि बागै तिप्रा आइडल सीजन 2 ताकलाइनी ओ बातेलाइमुं बेचेबो खरक बाबरक तक फाइनलो थांका खरकसा तंगो बुखुक अस्मिका देबरमा बुखुकजिक प्लं स्माइटिरियां तै ताकुक दिनेश जमातिया बुखुक नापुति जमातिया ताकुक अनंत जमातिया बरक फाइनल बातेलाइमुंगो बरक बेलाय खना तो फेर साबै बंगनि टैलेंट न बरक फुनुंनाय अमहाकेना जों हाइनो हाय 23 तारिखनि सारिक बुखागो जों चिनि खुमलुं जे मटर स्टैंड आरो जों कतर खलायो जे फाइनल नि जे सामुं एबा पान्दानो जों आदिनो जत्तो पालबाक सगाय जों आदिनो नायलायनाय हाइनो हाय जत्तो हास्तिनि चिनि म्यूजिक रसाम हामजक तंनाय चिनि जत्तो खाका हमलु गरंनो खाबे लाम सगो दि प्राइडल नि फाइनल नि सालानो जत्तो पालबाक सगाय फाइलायदि चिनि गोरोंखौ खाय रसाबनाय चिनि जे कन्टेस्टेंट बरंनो जों सपोर्ट खायो बरंनि
samung bisintui borongni talent of funugui biskango bora kujugo kaiman nangthum omahakena jeng jotto palbak sake jeng 23 तारिख बाहायनो हाय जों तिप्रा आयदालो जों जत पालबा सके जों एटेन्ड खालायनाय नारवलो आबो जों साखलाय जानाय अफिशियली दैचिनि अमन तंनाय जे चिनि टैलेंटेड ना दिनो जों सापोर्ट खामन बिसिन न बंनि थिनांगो बर तेबो कुचु गाय थांग दं आवन बागै जों जत पालबा सकलाय जों हादिनो चिनि फाइनल जे तिप्रा आयदानो जों नायलायनाय या जतन फ्री ताइचिनी फुटबल बो टिकेट नांगिया जतन फ्री तांगे चिन लुकुरन बागै चिन स्नामानि जतन चिन लुकुरन बागै नंनाय आवन बागै चिन नरन जतन खाका हमबे लामसगो जत फाइलाइदि चिन पालबाक सकलाय चिनि अ फाइनल मैच न बो जों नायलायनाय ताइ चिन अ फाइनल मैच नि जे दलनै दलाय बाय चिनि वेस्ट म दलनिफ्राय बातलायने जरां तो हायनाय मुदु खारिफिने सारिकनि दुइटा टामपुरन सिमी चिनि फुटबल मैच फाइनल मैच जेंजांनाय